नोंथांमोननि गासैबो निउस चेनेलखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरबाय। जिहेथु दिनै बर' मिडियामनि 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ हरखाबनो इंराजि खालामनायाव जोंनि फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा खोब गोनो गोथोआव गोलैदों। जिहेतु जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो बर'नि मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बर' मिडियामनि मोनफ्रोमबो आयदाखौनो जों बर' मिडियाम जाजानायखौ लुबैयो। थारमाने दा बेयाव सरकारा साना हसिया हरखाबनो हरनायाव जोंनि जिथु सोलोंथाइनि बेलायाव खोब बेले बेजे जादों। आरो आं फंसे बाथ्रा रायखांनांगोन। जिहेतु बिटिआरनि बायजोआव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे दं। बे अट'नमास काउन्सिलनि सिङाव गं 19टा एडमिनिस्ट्रेटिभ जिल्ला दं। बे जिल्लाफोरनि मादाव गोदो गोबां बर' गामिफ्रावनो बर' मिडियामनि एलपि स्कुलफोर दंमोन। गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि दंमोन। दिनै बे फरायसालिफोरा गोबां जायगायाव गैला। फरायसालिया दं, फरायसाफोर गैला। जेरै दिन्थि हिसाबै नगाव जिल्लायाव गोबां एलपि स्कुल दंमोन सरकारि, आरो एमइ स्कुल, हाइ स्कुल दंमोन। गासिबो स्कुलफ्रा दिनै गैला। खिन्थु दिनै 6.3 क्ल'ज मोनसे दं। दा बेखौबो सरकारा दिनैसिम बाहायाखै। बिटिआरनि बायजोआव जिहेतु स्पेसियेलि बिटिआराव जेसानखि स्कुलफोर दङ बे स्कुलफोरखौ लाजोबनांगौ, गुबुन गुबुन मिडियामखौ लाफानांगौ। खिन्थु बे थामथि बर' गोजोन गोरोबथा जिथु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बे सुक्तिनि मथे 6.3 मथे बिटिआरनि बायजोआव थानाय भेन्सार बर' मिडियाम स्कुलफोरखौ बिसेस रेहाय होनानैब्लाबो सरकारिकरन खालामनांगौ होननानै लिरनाय दंमोन। खिन्थु दिनै खालामाखिसै। दिनै बिटिसिआ जिहेतु स्ट्रं मोनसे सिक्सडोल एरेन्जमेन्ट, बे एरेन्जमेन्टखायनो बिथांमोनहा गासै स्कुलफोरखौ बिटिसि सोरखारा लाजोबसिगोन। खिन्थु बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' मिडियामफोरखौ सरकारिकरन खालामनायनि दिनैसिम जेबो परिकल्पना गैया। आरो जों गिबि मन्थ्रिनाव सोंबाय, सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिनाव सोंबाय, बिथांमोना जेबो फिननाय होनो हाया। स्कुलफोरखौ आसाम सोरखारा सरकारिकरन खालामनायनि जेबो परिकल्पना गैथ'वा होननानै जोंनो फोरमायदों। बे आयदायाव आं गासैबो माहारियारि आफादफोरखौ खावलायगोन। बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, जिहेतु बे लेभेलाव सोलोंथाइ लेभेलाव बांसिनै खामानि मावदों बिथांमोन बे मोननै आफादा। जोंबो थाफानानै जोंबो बुंगोन जे बिटिआरनि बायजोनि जिथु बर' मिडियामनि जिथु अबस्था बेखौ थिग खालामनांगौ। मानोना गं 19टा जिल्लानि मादाव दिनै गं 6टा जिल्लायावल' बर' मिडियामा थिसथिना दंसै। गोबां स्कुलावनो, गोबां जिल्लायावनो बर' मिडियामा 19टा जिल्लानि मादाव गोबां जिल्लायावनो जोबनानै 6टा जिल्लायावल' दंसै। सरकारनिसिम मोनसे खावलायनाय, जिहेतु जों गोदोनिफ्रायनो नोजोर होबोबाय थादों गोबाव समनिफ्राय, नांगौ सम बायदियै जोंनि बर' मिडियामनि जिবিলাক बिजाबफोर बेफोर थि समाव मोनफैया। आरो एबारबो थिग बिदिनो जादों। आरो जिहेतु जोंना खोब गोनो गोथो जादों 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि होनायाव, जे इंराजि फोरोंगोन ना बर'यै फोरोंगोन, बिदि गोनो गोथोआव जोंनि जिथु सोलोंथाइनि जिथु दावगानो गोनां, जिथु गुन गोनां सोलोंथाइ लानायनि जों बाथ्रा बुंबाय थादों, बे जोंना गोग्लैसोलांगोन होननानै आं बुङो। आरो बेखौ थाबैनो जाहाथे बे जेंनाखौ स्पष्ट भाबै सरकारा मा खालाममारो, बिजाबखौ थाबैनो होनाय, सम मथे होनाय, आरो नैबे सानखान्थि आरो बिगियाननि सायाव इंराजि खालाममारोना ना जोंखौ बर' मिडियाम फरायनो होयो, बिनि सायाव स्पष्ट मोनसे नटिफिकेसन होनो थाखाय आं आसाम सरकारखौ खावलायो। रादाब बुथुमगिरि न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथोन बायदियै जोंनि सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद, लोगोसे जोंनि सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद जथाय खुंनाय जा जोंनि मावथि बिथांमोनखौ लानानै सावरायनाय, लोगोसे जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै जे सावरायनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो बिखेखकै जों सोलोंथाइखौ लानानै माखासे खोथा जों सावरायबाय। जे सोलोंथाइया जोंनि जिहेतु गोलैसोनानै दङ, दा बेखौ लानानै जोङो माखासे सावरायनाय जादों। लोगोसे जोंनि उन्दै उन्दै लाइमोन आरो सेंग्रा सिख्लाफोरनि माखासे जे ड्राग्सनि सायाव जे जाखिनि सोलिबाय थादों, दा बेखौ लानानैबो जोङो माखासे गोनांथार खोथाफोरखौ सावरायबाय। लोगोसे जोङो जोंनि ओनसोलाव जे जोङो काउन्सिलनि सिङावहाय जा जोंनि लाइमोनफोरखौ जा स्किल डेभेलपमेन्टनि सायाव
जोङो स्किल डेभेलपमेन्टनि बा स्किल डेभेलपमेन्टखौ लानांगौनि सायाव जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जे जोङो सांग्रांथि लाबोनांगौ बेनि सायावबो जोङो बिखेवखै सावरायनाय जादों। जों खावलायगोन जे जोंनि बिटिआरनि बाहेरायाव जिहेथु जोंनि बर'फ्रा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाबाय। दा बे काउन्सिला मोनसे मोजां हाबाफारि लादों, जोङो बेखौ बाख्नायगोन जे जोंनि लाइमोनफोरखौ जे स्किल डेभेलपमेन्टनि गेजेरजों जे सांग्रां लाबोनो हायो नामा। दा बेवहाय दाउ अमानि ट्रेनिं आरो जोङो एग्रिकालसार ट्रेनिं बिथांमोना लाबोबाय दङ। दा बेवहाय जोंनि लाइमोनफ्रा गावनि आथिङाव गसंथानो थाखाय जोङो बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे बेफोर ट्रेनिंफोरखौ लानो हायो। जोंनि जिहेथु जों मिसिं अट'नमास काउन्सिलनि सिङावबो दङ, काउन्सिलाबो जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिलाबो बे स्किल डेभेलपमेन्टनि सायाव ट्रेनिंखौ लाबोगासिनो दङ। दा बेनिखायनो जों रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों आरो जोंनि लाइमोन बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे बेफोराव बाहागो लानानै गावखौ जों गावनि आथिङाव गसंथाहोनो थाखाय जाहाथे नाजायो। जों बिनि सायावनो गुरुत्त' होनायनिफ्राय दिनैनि सावरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जिहेथु दिनै ड्राग्स होबथानायाव मा राहा लानाय जादों? दा जोङो सावरायदों जाहाथे जोंनि लाइमोनफोरा जोङो बोरैहाय जों मोजां लामाजों लाबोनो हायो आरो बेखौ जोङो दिनै आफाद आरो जोंनि प्रखाखनाल' जों बेखौ नाजाबाय थाबा जानाय नङा। जे जोंनि रायजो राजा बिथांमोना, आइ आफा फंबाय बिथांमोना जोङो गोख्रै नाजानांगोन। बिथांमोननि जोङो जुदि मदद मोनोब्ला, जों प्रखाखन फालनिफ्राय जों जुदि मदद मोनोबा, जोङो आफाद गासैबो जोंनि माहारियारि आफादफोरा जुदि मदद होलायोबा जों बेखौ होबथानो हायैनि खुनु खारन गैया। जोङो सानसेब्लाबो जों बे ड्राग्स जों जानाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, जों बेखौ होबथानो हानाय राहाखौ जों लानो हागोन।